दिनैनि समाव अननाय मोजां मोननाया अरायथा नङा बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। आथिखालनि अननाय मोजां मोननाया थास'लाइनि दै बायदि दानो दं दानो गैया। नाथाय नोंथांमोननो बेबायदि लालाय गारलाय अननाय मोजां मोननायनि खौरां दिनै लाबोआखै। सोरनिबा अननाया रां रुफा धोन दौलतनि थाखायल', सोरनिबा अननाया महर मुस्रिनि थाखायल', आरो सोरनिबा अनलायनाया देहा सोलेर लुबैनायनि थाखायल'। सोरनिबा अननाया मानसिनि सिगाङाव दिन्थिनो थाखायल', नाथाय बेनि गेजेरावनो दाबो दं सैथो मोजां मोननाय आरो अननाय, दाबो दं गावनि मोजां मोननायनि थाखाय गोनांथि जानायाव किडनि लिभारखौबो दान होनाय। बेबायदिनो सैथो मोजां मोननाय आरो अनलायनायनि बिदिन्थि नितु बसुमतारीनि अननाया प्रदीप बसुमतारीजों जुग जुगामियै अनलायबाय थानो मोनलायबाय थानायनि अननाय। माने सोरनिबानि थाखाय हांगार फिथरब्लाबो आंनि थाखाय सना फिथर होननाय बायदि। नोंथाङा गोबां रोखोमनि अनलायनाय, मोजां मोनलायनाय, बोराबलायनाय आरो खुद्रिलायनाय नुबाय जानांगौ। आरो नोंथाङा गावनो अननो, अनजानो, अनलायनो मोनबाय। गोबांनि अनलायनाया गोबां बायदि रोखोमनि, जायखौ जों इसोरनि माया होननानैबो बुंनो हायो। नितु बसुमतारी आरो प्रदीप बसुमतारीनि अनलायनाय आरो मोजां मोनलायनायाबो मोनसे गुबुन रोखोमनि, जायखौ जों खुगाजों बुंजोबनो हाया, मोनसे अनजिमाजों फोरमायनो हाया। क'क्राझार जिल्ला टेङापारा वार्ड नं 5आव फिसा हिन्जाव सासे आरो फिसा हौवा सासे लानानै गोथार अननाय आरो मोजां मोनलायनायनि गेजेरजों नितु बसुमतारी आरो प्रदीप चन्द्र बसुमतारीनि संसारा 32 बोसोर बाबेनलांबाय, गावजों गाव एना एनि गैयाजासे। मानसिनि जिउआव माब्लाबा माबायदि खैफोदा फैयो बेखौ रावबो बुंस' हाया। खैफोदा गोबां रोखोमनि थायो, जाय खैफोदा सोरनिबा अननाय आरो मोजां मोनलायनायनि दौलेंखौ फेलें खालामनो नाजायो। गुमुर मोनस्लाबै खैफोद लाबोनानै नितु आरो प्रदीपनि संसारखौ खोमसि जोमै दाखा खालामनो नाजादोंमोन नुवाथारिया इसोरनि माया गेलेनायजों। 58 बोसोर बैसोआव आगान होबाय प्रदीप चन्द्र बसुमतारीया। थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो लिभारनि बेरामजों भुगिनांना दंमोन। गोबां नाजानायनि उनावबो मोजां गोग्गो देहायाव लाबोनो हायाखैमोन, जायनि थाखाय प्रदीपआ नितुखौ अराय समनि थाखाय नागारलांनो समसिम सफैबायमोन। नाथाय 49 बोसोर बैसोनि नितुआ गाव हारसिङै थाना मुलुग संसारखौ नायनो सानाखै। नों दंब्लासो आंबो दं, नों गैयाब्ला आंबो गैया। बे थांखिखौ लानानै बिसिया गावनि फिसायखौ गोग्गो देहायाव लाबोफिननो थाखाय गावनि गोग्गो देहानि लिभारखौ दिहुननानै फिसायनो होयो। बिसि फिसाय लिभार होलाय लालाया जोबखांनायनि उनाव मोजां गोग्गो देहायाव फैनायनि लामायावसै। अननाय आरो मोजां मोननाया खुगानि बुंनायजोंल' जाया। बेनिखायनो जोंबो बुंदों, अननाय मोजां मोनलायनायखौ मानसिनि सिगाङाव देखायनोल' दा ला। धोन दौलत लुबैनायनि थाखायल' दा ला। देहा सोलेर लुबैनायनि थाखायल' दा ला। आरो मुस्रिनि थाखायल' दा अन। अननाया जोबस्रांनायनि थाखाय नङा, अननाया सोरजिनायनि थाखायसो। गोथार संसार जानाय जरासेनि न'खराव दिनै खौरां लाहैदों आरो गोसोनि बोलो हैदों बिटिसिनि लेङाइ बुंथिगिरि बिजित गोरान नार्जारिया। रां रुफा धोन दौलतनि बोलोजोंल' नङा, गोसोनि बोलोजोंबो लोरबां देहाया गोख्रों जायो।